खबरफोरा आंनाबो बिदिनोसै आरो मोजां गाज्रि गेजेरावनो माबालै लाब्रा बड' कार्टुन सिजन 2आ माने लाब्रा बड' कार्टुन चिकेन चेनेलाव जागायबाय दै बेवहाय फुङाव होनाय जागोन भिडिअफोरखौ आरो नैबे लाब्रा बड' कार्टुन दा जेखौ नोंथांमोना नायगासिनो बेवहाय मोनायाव होगोन मोनसे चेनेलाव सानाव होगोन नैबेयाव मोनायाव होगोन आरो भिडिअखौ नोंथांमोना कन्टिनिउ नुबाय थासिगोन आरो नैबेखौ मिथिबाय गोदानखौ बै मोनसे चेनेलाव होदों मिथिबाय दस्तिमोन खायसे बिराद गोनो गोथोबो दङ आरोना जायफोरा माने बुजिद'आ आरो बुजिग्राफोराथ' बिराद बुजिग्राबो दंखायो जोंना बेनिखायनो बुजिफोरनि थाखायसो गले गले बेफोरबायदि भिडिअ लाबोनांगौ जायो आरो दै लाब्रा बड' कार्टुनखौथ' नोंथांमोना नुबायानो थागोन थैजासे नङा होमबा बै मोनसे गोदानखौसो नोंथांमोना थांनानै नायदो आरो बेवहायबो बिराद इन्टारेस्ट जागोन मिथिबाय माने इन्टारेस्टआ बिराद मोजां जालांगोन बैयावहायबो साननैसो नेनांगोन बेनिखायनो थाबैनो बैयाव थांनानैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैदो जोंनो दङ नालाय जोंखौ नायफिनदो आरो बर्थमान आं ओंखारथ'वाखै दस्तिमोन ओंखारगोन आंबो गुरब्लानो बाखि बयबो जाजोबदोंबा लोंगासिनोबा जागासिनोबा जादोंना जायाखैथाय बुंनायफोरा स्वादफोरा मा नायबाय थाखोब्रा दस्तिमोन दोनथ'नोसै दे बेखिनिखौनो खोन्थानो फैदोंमोन माने फुङाव एपिसड मोनसे नुगोन नोंसोरो लाब्रा बड' कार्टुनाव आरो मोनायाव नैबेयाव नुगोन आरो दै मानो होनोबा फुङाव नायग्राफोरबो दङना दा दस्तिमोन दा नोंसोर सानैखौ बादोदोलै दे होमबालाय जादोंना जायाखैथाय आंनि बुंनाया दे होमबा बाय बाय दै दा मोनायाव लोगो मोनलायसिगोन आरो